हेलो लोगोफोर गुड इभिनिं दिनै दिफेन बर' जोलैनि हांगारनि सायाव रायलायगोन। दिफेन बर'आबो एक नाम्बार जोलैनि हांगारसो बियो दिफेन बर'आ। मानि थाखाय हांगार दिनै आं बिनि जाहोनखौबो खोन्थागोन। दिनै बिथाङा बुंदों बनसुआ दिनै बड'लेण्डखौ जोंनि जि सिमां एबा बड'लेण्डनि जि सिमां बिथांमोना कन्टिनिउ खालामनो थाखाय दिनै सिमां नुदों। नाथाय दिफेन बर' आरो आबसुआ दिनै मानि थाखाय प्रटेक्शन खालामदों, मानि थाखाय बादा होदों, मानो वाइ टेल मी आस। दिफेन बर' नोङो सासे हांगार 500 लिटार गाइखेरजों दुगैब्लाबो एबा हांगारखौ लुखोमोरबाबो बे गोसोमखौ गुफुर खालामनाया दिफेन बर'। आरो नोंनिसिम मोनसे खोथा एबा कुइसन, दिस इज द लास्ट कुइसन, बुजिबाय दिफेन बर'? आं नोंनाव मोनसेल' कुइसन सोंगोन। आङो दिनैनिफ्राय भिडिअ बानाया, नोंथांमोना दम दङब्ला आबसुनि लग'खौ लानानै डिसि अफिसाव एबा जिखुनु लामायाव जथेनानै 24 घन्टा उइ वान बड'लेण्ड न' रेस्ट होननानै बुं। लामायाव जथेनानै जुदि नोंथांमोना दम दङब्ला बिदि जुदि खालामोब्ला जोंनो दिनैनिफ्राय बड'लेण्ड नांसिनसिगौ, जोंनो बड'लेण्ड नांगौ होननानै उइ वान बड'लेण्ड न' रेस्ट होननानै बुं। उइ आर नट सेटिसफाइड उइथ दिस बिटिआर एकर्ड होननानै बुं। उइ आर नट फुलफिलमेन्ट होननानै बुं दम दङब्ला। जुदि दम दङ बानाय, आङो मालाबाबो आरो आं भिडिअ बानायला, फेसबुकावबो आं भिडिअ बानायला। दम दङब्ला 24 घन्टाल' लामाखौ जथे आरो बुं जोंनो बड'लेण्ड नांगौ, उइदाउट बड'लेण्ड जोङो थांनानै थानो हाया। उइ वान बड'लेण्ड न' रेस्ट होननानै बुं। आबसुनि लोगोखौ लानानै नैबे बिखायाव लानानै बुं। जुदि दम दङब्ला बानाय, आरो जुदि नोंथांमोना दम गैयाब्ला सिरि था। रावनिबो बड'लेण्डखौ कन्टिनिउ खालामनो एबा सिमांखौ फुलफिलमेन्ट खालामनो एबा मोगथां महर होनो नागिरनायाव नोंथांमोना दिनैनि दिनाव मानो बादा होदों? आरो नोंसोरो जुदि बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनो हालाब्ला, जुदि नोंसोरनो नाङाब्ला जिरायनानै था, सिरि था। बनसुआ दिनै बड'लेण्डनि सिमांखौ मोगथां महर खालामनो नागिरदों। दिनै नोंथांमोनाथ' अलरेडि नांला होननानै बुंखाबाय, नोंथांमोना मानि दै गांबावदों? मालाय बड'लेण्ड मुभमेन्ट खालामगोन, खालामथों। दिनैनि दिनाव रायजो राजाया बिटिआर एकर्डजों गोजोननाय गैया, बेयो 100% रायजो राजाफ्रा गोजोननाय गैया, बुजिबाय? दम दङब्ला आंनिल' मोनसे खोथा, बियो कुइसन दिफेन बर'। लामायाव जथे 24 घन्टा उइ वान बड'लेण्ड न' रेस्ट होननानै बुं। आङो भिडिअबो बानायला, इउटुब दानजोबगोन आं, मबाइल दिख्रुबजोबनानै लागोन आङो। बेखौल' 24 घन्टा गाबोननो लामायाव जथे नोंसिनि दमखौ आं नायनो। आङो मोनसे खोथाखौ बुंनो सानबावदों रायजो राजाफोर, दिनैनि दिनाव आफ्टार पिस एकर्ड फाइनाल एन्ड कमप्रिहेनसिभ साइन खालामखांनानै फैनानै दिफेन बर'आ माने बड'लेण्डखौ दोनथ'दोंसो फाइनाल एन्ड कमप्रिहेनसिभ साइन खालामनानै। बिदि बुंदों दिफेन बर'आ। जुदि बे बिटिआर एकर्डआव लिरनाय क्लसेसफ्रा एबा दफाफ्रा जुदि इमप्लिमेन्टेसन जाजोबोब्ला जोंनो बड'लेण्ड नांला होननानै बुंदों। जेब्ला इमप्लिमेन्टेसन जाया अब्लासो बिथांमोननो बड'लेण्डखौ नांगौ जाहैदों। अब्ला बे फाइनाल एन्ड कमप्रिहेनसिभ सलुसना मा? What do you mean by final and comprehensive solution? Tell me, as Dipen Boro. We want to know about it.